बिटिआर बिसायख'थिनि सिगां बिजेपिनि गेदेर खहा धोनस्री मंडल बिजेपिनि बारग' आफादगिरि आथिखालनि उदालगुरि जिल्ला बिजेपिनि आबादारि बिफाननि दैदेनगिरि मिन्टु दैमारिया बिबानजों लोगोसे दोलो एंगारबाय। दोलो एंगारनाय बिथाङा दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायदों। बे समाव बिसायख'थियाव 37 नं धोनस्री काउन्सिल बियाबनि थाखाय बिजेपि दोलोनि बिजाथि हास्थायग्रामोन। दैदेनगिरिया धोनस्री समस्तिनिफ्राय बिजेपिनि टिकेट हास्थायदोंमोन। बेखौनो फोरमायनाय जायोदि बिथां मिन्टु दैमारिया टिकेट नेवसिजानो गिनानै दोलोखौ नागारदों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। बिटिआर बिसायख'थिनि सिगां बिजेपिनि गेदेर खहा धोनस्री मंडल बिजेपिनि बारग' आफादगिरि आथिखालनि उदालगुरि जिल्ला बिजेपि आबाद बिफाननि दैदेनगिरि मिन्टु दैमारिया बिबानजों लोगोसे दोलो एंगारनाय आर'जलाइ गथायबाय। दोलो एंगारनाय बिथाङा दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायदों। बे समाव बिसायख'थियाव 37 नं धोनस्री काउन्सिल बियाबनि थाखाय बिजेपि दोलोनि बिजाथि हास्थायदोंमोन। दैदेनगिरिया धोनस्री समस्तिनिफ्राय बिजेपिनि टिकेट हास्थायदोंमोन। बेखौनो फोरमायनाय जादों दि मिन्टु दैमारि बिथाङा टिकेट नेवसिजानो गिनानै दोलोखौ एंगारदों।